हेल' लोगोफोर, नै जोंहा मा होनो क'क्राझार थांनो नागिरदों आरो दा दसे। ओमफ्राय नैबे मुलिसो मोनग्रोबाय आरो ना लोगोफोर आंहा। ओमफ्राय गथ'आ ओरैबायदि माबा आरोना मा होनो स्मार्टखा बिदि फट' भिडिअ लानायाव। ओमफ्राय खोन्थागासिनो आंनो अबाव थांनो होननानै सोंदों आङो। ओमफ्राय हौवा थांनो होनो आरो ना, क'क्राझार होननो रोंला लोगोफोर। ओमफ्राय नै दायो थांगासिनो दङ जोङो बिजनि फारसे बारलांबाय आरो ना गेरगुवाबारि रड मोनबायमोन जोङो लोगोफोर। नै ओमफ्राय बांद्राय भिडिअ लायासै आङो, देखायलाबायासै, ओरैनो जास्ट टाइम पास माने ओरैनो खारनाय बायदि देखाय। ओमफ्राय नै आंहा जायलिलि भिडिअ खेबनो लाजिनानैनो मा होनो ओरैनो जास्ट ओरैनोल' देखायदों आरो ना। ओमफ्राय जेबो बुंनो रोङासै आरो ना बेयाव, ओरैनो जायलिलि। ओमफ्राय नै देलायनायाबो गैया आरो ना लोगोफोर। आरो एकदमबारे सासे जाम्बि आरो ना लोगोफोर। जाम्बियाथ' जाम्बिखा, जेबो रोंखाया नालाय। ओमफ्राय नै ओरैनो टाइम पास बेबायदि भिडिअ बानायलांबाय थाबाय आरो ना लोगोफोर आङो। बुंनोबो बांद्राय स्मार्ट गैया नालाय खुगाफ्रा। ओमफ्राय नै थाङै थाङै सहैनानै सासे फाग्लि आरो ना लोगोफोर, गोसथोनायखौ गारजानाय आरो ना लोगोफोर बियो। ओमफ्राय जा रिमट बायलाना मबाइल बायलानानै सल' खनगासिनो, आं भिडिअ खालामहरबाय। ओमफ्राय ओरैबायदि नुहोनानै मिनिनानै सल'सो खननानै हरफिनलायो आरो ना लोगोफोर। काजलगाव सगाव आरो ना बियो लोगोफोर। दसे ओंखारथ'दोंमोन बेयाव काजलगाव माबायाव बाजाराव आरो ना लोगोफोर। ओरैबायदि मिनिथावखा आरो ना। ओमफ्राय नै जों दायो गंसे दखानाव हाबबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय बिराद मोजां मोजां सेक आरो ना लोगोफोर। आं गोजाननिफ्राय खेबनो रोङासै आरो ना, खाथियावनो खेबबाय, केमेरा हमग्राबो गैयामोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां मोनदों बेखौ आङो। ओमफ्राय नै ब्लाउसबो नायबाय डिजाइननि, ओमफ्राय लाबोबायबो आरो ना लोगोफोर एसे दख'नाजों लोगोसे। ओमफ्राय नै फैयै फैनानै मोनाफैलायबाय आरो ना लोगोफोर। कास्टमारा जमा दंखायोमोन आरो ना। फैनानै ओमफ्राय दिहुननानैल' होफैनांबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय डाइरेक्ट सौफैनानै ओमफ्राय नै मोनालायबाय लामायावनो। माने सोस्लाबनोबो मोनलायासै आरो ना लोगोफोर, रेडि थाखादोंमोन। ओमफ्राय नै दा बेखौनो एसे खोन्थाबाय आरो ना लोगोफोर। नै नायलांनो मोनाथारबाय आरो ना, ओरैबायदि मोनाबाय। ओमफ्राय सोरबा सोरबा थांगुलायबाय नेनो हायिनि। ओमफ्राय नै बिसोरो नेबाय थादोंमोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नायबायबो, लांबायबो आरो ना। गुड नाइट लोगोफोर। दायो नै मोनानि समाना लोगोफोर, एसे मेंनानै जिरायनायावनो जिरायनाय, एसे लाइट होनानै नै मा होनो ब्लाउसनि डिजाइनखौ एसे खोन्थानो नागिरदों आरो ना आङो। नैबे गांसे डिजाइन खाग्रा गोनां ना आखाइयाव, बे मोनसे मडेल आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नैबे मोनसे डिजाइन आखाइयाव बारजाय गोनां आरो ना लोगोफोर। जिङाव रलेक्सनि बिदिनो सुनाय ओरैबायदि मोजां जोङो आरो ना लोगोफोर। मानसिफोरखौ गानबा ओरैबायदि मोजां नुयो। ओमफ्राय नैबे मोनसे डिजाइनबाव आरो ना, मा होनो आखाइयाव बेलेग इनिया डिजाइना। ओमफ्राय नैबे मोनसे डिजाइन, बेयो बेलेग डिजाइन आरो ना लोगोफोर, बिबार माबा सुनाय। ओमफ्राय नैबे बेलेग कालार आरो ना लोगोफोर, दहायनि बायदिनो बियो बारजाय गोनाङानो। ओमफ्राय दंना गैलाथाय। ओमफ्राय नैबे गुफुर डिजाइन, ओरैबायदि मोजां नुयो गुफुरखौबो। ओमफ्राय बे मोनसे पिंक कालार, ओरैबायदि फसायखादों आरो ना, मोनसेबो फसायैयानो गैया आरो ना लोगोफोर आङो। ओमफ्राय नैबे मोनसे आरो ना लोगोफोर गदा साइज, माबायानो मा होनो मडेलानो गदा डिजाइनखा, जा बरियाखा नुखायो। ओमफ्राय मा होनो पिंक कालार ना लोगोफोर बियो। गाननाय नायबावबायसो नै, समायखाया सावथाल बायदि गोसोमखाय लोगोफोर। माने थेवब्लाबो गाननायनानै नायबाय आरो ना। नैबे बडि कालार, बेयो बेलेग डिजाइनलाय लोगोफोर। माबाया मा होनो आगर माबाया लेसआ बे बेलेग डिजाइन जाहैबाय ब्लाउसआ। ओमफ्राय ओरैबायदि मोजां नुदों। ओमफ्राय नैबेबो, बेयो जाहैबाय बडि कालारजों एखेहां, बेबो मोगथाङाव साबसिन नुयो आरो ना, मबाइलाव एसेबाबो बेलेग बेलेग नुयो कालारखौ, मोख्लेट मोख्लाद बोरैबा नुयो आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नायबाय आरो ना लोगोफोर बिदिनो। ओमफ्राय गांबेसे जाखो होमबा, बिदिनो जाबाय लाबोनाय खिनिया देखायखाबाय। ओमफ्राय बेखिनियावनो जोब्बाय आरो ना लोगोफोर। फसायनानै नुवाखै माबायदि जालायदों, मिनिस्लुलायदों। ओमफ्राय नै दायो खननांगौआ जालायबाय आरो ना लोगोफोर। माखासे थांजोबखाबाय, बारा बुरजा गैला गैनाया, थेवब्लाबो मेंनायाव ओरैबायदि बाबायमोन आरो ना खनाबाबो जाया, जानला मोनला दोनबा गाज्रि नुयो नालाय लोगोफोर। ओमफ्राय बाय बाय लोगोफोर, बेखिनियावनो।